हेल' लोगोफोर, नै जोंहा दिनै गेन्द्राजों जों हा रोगानो नागिरदों आरोना। मानो होनबा फायखानायाव जों हा सोनो नागिरदों आरोना। फायखानाया गाहाय जाबाय नालाय, ओमफ्राय दा बेखायनो एसे हाखौ रोगानो नागिरबाय जोङो नै बोराय बुरि। हनै मावजिया हनै मावजि फिसाया नोगोद दुस्ट' बियो, थिखोनो हाग्रासो जेन। नों थिखोनो हायि जाहैबाय। हंगार हनै हंगार। मा सानखो जेनेबा नोङो? थां आबायजों थां नोङो। फैद' गेन्द्रा फैद'। आयदा थिखोनो हाथारलायबाय। गेन्द्रानाव अनलायलायबावबाय दा। आंनाव मोनसेखौबा खिफिनलायथारबाय आङो। नै बे फायखानाखौ बानायदों जोंहा फायखाना खोदों। बेखौ खोजोबगोन, दासो खोहांदों। नै बेखौ मैया गेन्द्रामोना हाफ्लंजोब्बाय दरखंखौ। फायखानाखौबो फोजौसिगोन आरोना एबाराव। दरखौबो फोजौसिगोन। खोगासिनो, खोबाय थानि र'। दे मोसालाय। आं लाया। ओइ आथाजों बाजा, आथाजों। आब'जों बाजाहै थां। ए बिदि मारि जानायखायसो गाबदों खोमा। हायथुथ' मासि मोजां मोनदों बे बेरायनो। गेन्द्रा गिंजाखायोलै। जोंना जोगोनार बिफाङा जि मोजां जादों। ओमफ्राय माबा बिजौआनो गोजासो जाबाय। नै जि मोजां जादोंमोन। मानो बिजौआनो गोजा जाखो? ओइ गेन्द्रा मानो बिजौआ गोजा जाखो? गोमो जाखो? थैबाय नामा? गेन्द्रा जि मोजां जादोंमोन नै ससेया। आयदा मेंबायहाय गेन्द्रा। गोलोमजोब्बाय गेन्द्राया। मोनालायबाय आरोना लोगोफोर नै। बेसेबां हाजिराया? अनला खारैजों दाउ बेदर। हाजिरायानो अनला खारैजों दाउजोंसोनो। हाजिरायानो अनलाजोंसो बुरखायनोसै आंखौ। आइदै खान्था मोनालायलायथारबाय नै। मोनफैजोब्बाय ओरैजाय सिङाव नै खिग्राखौनो खोबजोब्बाय जोंना। हायाखै नैबेखौ हाबावनांगौसो, बेखौ हाबाय। नै खिग्रायानो गैला जोंना। खिग्रायानो गैला। नैबाव माबा पाइप मैया गेन्द्राया जि मोजां बार बारखाबाय थान्दानो। थाबाय थानो लुगैलायबाय एबाराव। खेबसेबाव गैलालै खेबसे दंबावोसो। आयदै बाबायथ' आखायानो साजोब्बाय। आयु दहायनिफ्रायनो रेस्ट गैथारा। नोंनो मोनसिगोन माथो होनबा फायखानाया गोजौआनो। नोंनो मोनासो हसिगोन नो। ओमफ्राय नोंनिफ्राय सोरबा जौसिन फैबाथाय खिबाथाय था नांथाबाय आरो। आं एसे सिनियावनो हाखिना फैदो बेलेगाव थांनानै। एसे सिनियाव गंनानै मानबायना साबनांगौ। फायखानायानो नों मानसिखौ सरगे नुहुरजोबो। उपाय गैया एवनो खिनांबाय नों मायाव खिनो नङाबा। खियाब्लांग्राया मैया माबायदि बानायदों गेन्द्राया। लोंनाय नामा दैखौ? दाद फाग्ला साला लेथ्रा।
सानैजों बाल्थिं गंब्रै आंहा मोनसे लायै उदै साजोबलायबाय जाबाय खदालखौबो खनायाव दोनहैखादो लास्ट एबारनो रोगाला जोबनानै बाल्थिं मोननै लांखानोसै एबाराव गेन्द्राया बाल्थिं मोननै रोगाखादो आं मोनसेल' रोगादों ओमफ्राय आं मोनसे लाबावनांसिगौ जाबाय बेदर लाबोबाय लकेल ना गेन्द्रा आइदै फाग्लायानि जिरलायनाय आलु बयलार आलु अनखौबो होसो देदों ओंख्रियानो ओंख्रि दिनै बयलार लकेल दाउ अनला संनानै जाहैनो मालाय गेन्द्राया माखौ बेखौ मानजिनानै दोनग्रोनोसै आंहा ओंख्रि संनाया गेन्द्रा ओंख्रि संनाय खामानिसो मोनफैदो आंहा खामानि सुनानै दोनग्रोनोसै दा ओंख्रि संगासिनो ओमफ्राय अनलायाव दै होबाय दायो बयलाराबो मोनसै ओरैना अनलाया गोदौबाय अनलाजों दाउजों गेन्द्रानि संनाय मोनजासिगोन दिनै बेसेबां गोथाव सङो नायथारनोसै आं र' बेखौ नै दासो बारा फैलायबाय मैयानि टाइमाव मैयाबो दा बायदिबा बार बारदोंमोन ओमफ्राय नै अखानायैनि भिडिअ आरोना बियो अखानायैबो आरो हाखौ रोगालायबाय आरोना लोगोफोरनो ओमफ्राय दहायनिफ्रायनो रोगाबाय थादोंमोन दायो मोनागुलायलायबाय आरोना ओमफ्राय आं दा एसे भिडिअ लालायबाय नै लोगोफोर मैया रोगाजोबनो हायाखैमोन आरोना ओमफ्राय नै अखानायै रोगाबावनांबाय आरोना लोगोफोर नै दिनैनो रोगाखांसिगोन ना गेन्द्रा हो नायनिनो सिंखिनिखौ होनबानो जाबाय आयौ खानायासो गलायलांबाय दे गेन्द्रा दे